खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङावनो दङ उदालगुरियाव फरायसालिनि गिबि सानावनो 4 बोसोर बैसोनि गथ'आ गोदोना थैयो। बृहस्पतिबारखालि उदालगुरि जिल्लानि धेमाजि पुलिस थानानि सिङाव थानाय सुख्लाय गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथायनि साया बेरखांदों, जेराव सासे 4 बोसोर बैसोनि गथ'आ गावनि न'नि साखाथियाव थानाय फुख्रियाव गबना थानायनि जाहोनाव जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ यगेश पायेल होननानै सिनायथि मोननाय जायो, जाय डिमाकुसि सुख्लायनि कमल पायेल आरो उर्मिला छेत्रीनि सासेल' फिसाज्लामोन। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गथ'आ बुधबारनि फुंबिलियाव फरायसालिनि थाखाय खुसियै ओंखारलांदोंमोन आरो क्लास खालामनायनि गिबि साननि थाखाय थियारि जाना दंमोन। बे जाथाया बिथांनि न'निफ्राय ओंखारलांनायनि दान्दिसे उनावनो जादों। बिथांनि बिमा उर्मिला छेत्री, जाय सुख्लाय VCDMCनि आफादगिरि, बिथाङा हरखाब खामानिनि थाखाय दसे समनि थाखाय नागारलांदोंमोन। बै दसे समनि गेजेरावनो गथ'आ गोरोन्थियै खाथिनि फुख्रियाव गोग्लैना थादों होननानै फोथायनाय जायो। नखरनि सोद्रोमाफोर आरो नसुंसेनि सुबुंफोरा बिथांखौ रैखा खालामनो थाखाय खारलाङो आरो थाबैनो देहा फाहामनायनि राहा खालामो। बिसोरनि नाजानायनि उनावबो गथ'खौ बासायनो हायासै। हरखाब थैनाया ओनसोलनि सुबुं समाजखौ गोथौवै दुखु होदों। थागिरिफोरा खहा जानायनि सायाव दुखु फोरमायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बिलासिपारायाव 10 थाखोनि फरायसाया जिउ फोजोबना लादों। बिलासिपारानिफ्राय मोनसे जाथाय जादों जेराव 10 थाखोनि सासे फरायसाया न'आवनो जिउ फोजोबना लादों। जिउ गोमानाय सुबुंखौ कटालडी 1 गामिनि गियानउद्दिन शेखनि फिसाज्ला नुर आलम मुस्ताफा होनना सिनायथि मोननाय जादों। बिथाङा बिलासिपारानि गंसे गावारि फरायसालिनि फरायसामोन आरो बावैसो सोलिफुबाय थानाय हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट (HSLC) आनजादखौ होदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा असमिया आयदानि आनजाद होखांनायनि उनाव न'आव फैफिनदोंमोन आरो खौरां मोननाय बादिब्ला अनलाइन गेम फ्री फायार गेलेगासिनो दंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिफाया फरायनायाव गोसो होआलाबानो गेम गेलेनायनि थाखाय बिथांखौ रायदोंमोन। उनाव बिथाङा गावनि फरायनाय खथायाव थाङो, जेराव बिथाङा अजद होनाय बादिब्ला गोख्रों आगानखौ लादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ मठघरिया फ्लाइअभाराव जाब्रबथाय। मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि उनाव गारि सालायगिरिखौ रैखा खालामदों। 11 फेब्रुआरि खालारखालि गुवाहाटीनि मठघरिया फ्लाइअभाराव हर गेजेराव मोनसे लामा जाब्रबथाय जायो, जेराव मोनसे मेजिक गारि आरो DI गारिनि गेजेराव मोखांजों सौग्रावलायनाय जायो। जायनि जाहोनाव मेजिक गारिनि सिगांनि बाहागोआ आबुङै बायफ्लेलाङो, जायनि जाहोनाव सालायगिरिया सिङाव थाबथायो। बिथांनि मददनि थाखाय होख्रावनायखौ खोनानानै नायगिरिफोरा जाथायथिलिसिम खारलाङो आरो गारिनि खहा जानाय मोखां बाहागोखौ सिफायनायाव जाफुंसार जायो आरो मलबानिफ्राय गोथाङैनो सालायगिरिखौ रैखा खालामनो हायो। जोखोम जानाय गारि सालायगिरिखौ बामुनि मैदामनि कैलासपुरनि रत्नेश्वर पाठक होननानै मिथिनाय जायो। बिथांखौ पुलिसआ गोख्रैनो गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव थिसनो आरो गोब्राब हालोदाव थिसनो। जाब्रबथायजों लोब्बा थानाय गारिफोरनि रेजिस्ट्रेशन नम्बरफोरा जादों AS25CC 6283 आरो AS01HC 5181। नुरमाटी पुलिसआ गंनैबो गारिखौ जब्द खालामनानै जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ दिग्बैयाव नैतिक पुलिसनि सायाव गाग्लोबनायनि जाहोनाव साखोन-सिखोन मावथिनि जिउ खहा, 7 हमजानाय। बृहस्पतिबारखालि फुंबिलियाव दिग्बैनि सारियाली बाजाराव ना फानग्राफोरा गाग्लोबनायनि जाहोनाव सासे साखोन-सिखोन मावथिनि जिउ खहा जायो, जायनि जाहोनाव ओनसोलाव हेंथा सोमावसारनाय आरो दावराव-दावसि सोमजिदों। जिउ गोमानाय सुबुंखौ बगाफानि साहा बागाननि थागिरि आरो दिग्बै मिउनिसिपाल बर्डनि मावसुमा बुद्धेश्वर गौड़ होनना सिनायथिनाय जादों। नुनायाव बियो गावनि सानफ्रोमबोनि साखोन-सिखोन मावनांगौ हाबाखौ मावफुंनो हाथाइ-बाजाराव थांदोंमोन। बिथांनि सायाव मोनसे नागारनाय कन्टेनारनिफ्राय ना खावनायनि अजद होनाय जादोंमोन। बेनि उनाव गोबां ना फानग्राफोरा बिखौ गाज्रियै बुयो आरो उनाव पुलिसनि आखायाव गथायना होयो। उनाव बुद्धेश्वरनि दिग्बै सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो, जेराव जोखोम जानायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमायो। बे जाथाया गोबां दावराव-दावसि सोमजिहोदों आरो बगाफानि साहा बागाननि थागिरिफोरा दिग्बै सिभिल हस्पिटालनि बायजोआव भुगिनांनाय सुबुंखौ न्याय होनो दाबि खालामनानै गोख्रों धर्ना होदों।
दिग्बै पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय साबा सुबुंखौ खादों। बेनिनो शेर खान, रमजान खान, आरजित आली, बिक्रम सानी आरो सनु भट्टाचार्य। दासान्दि बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।